खुलुमबाय, आं उदांस्रि मुसाहारि। बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 15 नभेम्बर 2024। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ गुरु नानकनि जोनोम सान महरै फालिनाय जायो। गुरु नानक जयन्तीया सिख हारिनि बयनिख्रुइ गोथारसिन फोरबोफोरनि गेजेराव मोनसे। गुरपुरब मुङैबो मिथिजानाय बे फोरबोआ सिख धोरोमनि गिबि गुरु आरो गायसनगिरि गुरु नानक देवनि जोनोम सानखौ फालियो। बे फोरबोखौ कार्तिक पुर्णिमानि सानाव फालिनाय जायो, जाय हिन्दु फान्जामुथिनि बायदियै कार्तिक दाननि 15थि अखाफोर सान आरो सरासनस्रायै नभेम्बर दानाव गोग्लैयो। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ रिपाब्लिक डे इन ब्राजिल, नेशनेल रिसाइक्लिं डे, आरो नेशनेल ड्रामार डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों।